Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआवहाय बयखौबो बरायनाय थाबाय। स' आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मा भिडिअ बेखौ नायलांबाय थाबानो मिन्थिगोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। नाथाय आं बारा मोजाङै गैया। गगा मोननाय एबा खर' सानाय, गारामा सानाय बिदि जाना दं आरोना। हाद्रि बाला बेफोरनि थाखाय। स' बिदिबा आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो। आरो मोनसे खोथा, जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो एबा नायो एबा आंनि चेनेलावहाय गोदान, बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो, शेयार खालामनानै होदो। बेनोसै। स' थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो। आंनि माने देहाया थिग गैया नालाय, लोमजाबाय थानाय मोन्दों, बेखायनो दाउ बेदरजोंहाय माने लकेल दाउजोंहाय बेखौ जाला रुनानै माने बिदै खालामनानै रोसि खालामनानै जानो नागिरदों आरोना। सुप बायदि लोंनो नागिरदों। नै खानानै लाखाबाय आं एसे, दहायनो खानानै दोनबाय। दा बेखौ बासिनानै सुनानै हानानै लानोसै आरो आरामनो। नैबेहाय दङ जोग्रावलि बिलाइ, बेनिफ्राय जारि बिलाइ एबा जारिमा बिलाइ एबा सोरबा उसुमै ना मा होनना बुङोथाय बे, ओमफ्राय नैबे मा नोरसिं बिलाइ, ओमफ्राय दोङो खिफि बेन्दों ना मा होनो बे आरोना। साफा सुना लानोसै, हानानै लानोसै आरो आं बेखौ। नै माबाबो दङ ना, फानलु फिरिंगि ना बोरदोन ना मा बुङो बेखौ, जोंनियाव फानलु फिरिंगि बुङो आरोना। बेखौ देनानै आरामसे हाइजेंदो आलु गोसानो, लकेल न'निनो खानाय आं। बिदिब्ला नायलांबाय थादो। जानोसै नै बेखौनो, न'आवबो गैया, दाउआ बायना लाबोनायसो। जावले ना मा होनो, ना दाउला। सेन्थाव सोदो मालाय। बेदरखौ गोदानानै लाखांबाय, माने मामाया गोदाबाय आरोना, गोदाना होबाय। दानिया इयाव संसै। देना लाखाजोब्बाय आं नै, जेबो मस्ला मस्लि होआ, बेनोसै आरो सामब्राम फानलु बे हाना लाखांबाय। दानिया संनोसै। बारा होआलै। मबाइल हमग्राबो गैया, हमना होग्राबो। माइरं होबाय ना, खावखौलाय माइरं होयो। जालाखौ होजोबो, मोजांसो जाला लोंनांगौमोन, बे गाहाम माबाखौ गाइखेरखौसो प्राइस लागौमोन। गैला नोंहा दासो होबायबा। संग्राखौसो होनांगौब्रा, नङाबा आंखौ संनो साननाय नङाना। नै संग्रा रान्दिनिया गगा मोनलायनायसो, गोदनायाव जि मिलायलायनाय। बेमारि अबस्था सासे बस्था होनदो। बिदि आरो जोंहानि अदाबा, बिदि आरोखि। मालाय प्रेक्टिकेलासो नै इदि आरोखि होनना बुङो। नै जोंहा न' लांदांआवसो संनानै जायो। खाथि स्कुटिबो दङ, बोराय गंसे, ओमफ्राय नै ओंखाम संग्राया ओरैनो बेदर एवग्राया। बेदरबाल' सङो बियो। जाखागोन। नै जोंहानि न'आ हाग्रा बारि गेजेराव आरोना, ओरैबो बारि दङ। नै एसे मालाबा मोदाय नुजायो। ओमफ्राय बैथिं नै ओंखाम संग्रा न' दङ आरो, ओमफ्राय नै बेथिंबो मैगं बारि बिसां सां बोरायबो दंलालायो। नै मा दं मा जानो, ओरैबो बारि दङ। मोदाय सिबियो होननानै फैनोसै जोंहानाव मानसिफोरा, सोरबा नुनायनो हाथाय गोलाव गोलाव मोदाय। मानो नुवालै?
बेदरानो बारा मेजेम गैया डिग्री फरायहांबानो इखौ होनसै एबार यस बेदर इसको क्या कहते हैं जारी मसला बोरो में जारी मसला ये वेजिटेबल खाने के लिए बहुत अच्छा होता है इसको खाने से जोर भी खत्म हो जाता है आप लोग भी ट्राई करके देखना ये ऊपर से baru ka jupe robai dengan sebar kurang harga मोनजासिगोन ने देखो दाउ बेदर जानानै जोङो दा मोनायाव एसे मोदोम बारायसिगोन एसे देरबावसिगोन आरोना औ गाबोन एसे लेदेबो जासिगोन गुफुरबो जासिगोन आरो लैथो बायदि होखाबाय माथो दैखौलाय दैमा बायदि बिलो बायदि होलांबाय आं मोजाङै गोदौनांगोन ग्लब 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 आरामसे मोनसे मोनबासो नुदों फुख्रि बायदि नुदों फुख्रि बायदि नुदों नामा हालदै होनांगौ नै आंनि ओंख्रिया मोनबाय दाउ बिदैया दाउ रोसिया होनदो दुन्दिया होनसै दुन्दिया आधा घन्टानि उनाव नायबाय आरो ना इखो दुन्दिया होनसै सोरबा फैदों आंना माथो जानावसो फैदो जानावसो दाउ बेदर बुथारनायखाय फैबायदां आलासिया नोंमोरबो दां गिदिर दांफैदो माथो नोंमोरबो दां ओइलै ओइ फैमारदो जानावनो खौनो हादो गैलाहाय दाउ बेदर संनायावसो ज' ज' जानो नागिरनायाव आलासि फैबाय बाबा दोंखायो लामाथिं आयु जोब्बाबो सिखारनाय नङा दा जानो नागिरदों आरो बेखौ जागोन दे ओहो आंखालि मानो जानो गोथाव जाबायना जाबाय आंनिया संनाया मोनबाय हरबो जाबाय खैथा जाखो 7:43 जाबाय मोनबाय नालाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो आसा खालामो बयबो सापर्ट खालामगोन बिदिब्ला एसेयावनो दोनथ'बाय भिडिअखौ बाय बाय एन्ड थेंक इउ सो माच see you